Ai chơi ओं सान्दुं गोसाथार एक्सप'आव दिनै लास्टमोन नालाय जोङो बेरायनो फैनानै फैदोंमोन आरो दा ओमफ्राय नै बोखारजोब्बायसो गैला बन्द जाबाय माने जोङो मोनायाव थागोन सानदोंमोन आरो गाबोनसो थागोन सानदोंमोन ओंखायनो फैदोंमोन जोङो न' एक्सप'आव फैनाया एक्सप'खौनो सिफायजोब्बायसो बायनायावसो फैबाय जोंहा सिफायनायावसो स्टिफेन लादो नै सिनुआ स्टिफेन बायनो र' स्टिफेन बायोना टिटिफेन बायो सान्दुंजों नुजाजोब्बाय माने आङो बेखौ गोनांथि जादों आरोना मानो माने दख'ना गानोब्ला एखमबा हाबा खेराइफ्राव थांबा लानोसै नामा लादो Hey, pintu gimana? 10 taka. Itu. Mau kuisi nohoi 10 taka. Oh. 10 taka kuisi nohoi moi. Lo deh lo. Mana sih mbak? Ukuran sebenarnya. Komisiun udah. Kan Pura-puri lo. 100 lo, pura-puri 100 deh. Pura-puri 100. Si kumain nanya lah dengar. Malaysia, ulah bah. Ciris tu kah? Oh, berdungu. Ni lah, kau lansir kan? Mana yang sendal lain dong, ada jai sendal tu posa dong, bis sendal lana jir gila, sampai gaya menasih. Sampai jadi dah selaberan tangsi. Pilih, bini na. Bini nanda. Angin bajian ni jiran. Mana? Nih, bikulan nak dengan mana? Macam gubur dokor zaman ya bidikan baham ada yang. Yang kan lana. Ini bukan lekas ni serba. Medel kan? Medel bukan angkan kargan. Om kan lekas. Kulai, koi. Nih, jam lagi banyak jalan seperti dangsa ni. Dos kilo itu. Ayam tu. Ani bazar pun ada. Bazar lagi tu. Nang ayam ni. Bazar apa? Kan ayam ini kan nuk lai. Nung sana guna je, nang guna ya. Nang dong kaya. Ni kan siapa yang pergi sabsin? Bisa bangun sini lagi. Itu gimana? Kalau konsisten kan nang guna ni. Tam kita lagi bisa pergi ya. Apa yang bisa kan ke? Hah? Kau pergi bila jam sana anda. Price tu gimana itu? 100 টাকা দাম আমি যদি 120 টাকা গুলো তে 20 টাকা কমাই দিলো আমি Price tu gimana? 120 টাকা কমাবো কইছে আর 10 টাকা মাত্র কমাবো কইছে চিন্তা 20 টাকা কমাবো বাস কইছে Ini gila lang jazbai. Price gimana? 300 টাকা price Ijiku jaya nol lah. Ayo, beneran apa sih zakra ya? Macam bilang nol lah, langan macam cium tu bayi dia. Kan nggak? Cepet lah. Ini bakar bayi tamskin malai. Jangan bayi tamskin dulu. Nah, itu jangan tamskin jaga dulu. Itu. Ini mana sih?
सान्दुङानो खोमसि खोमलाव हे मोखां मोनबा गन्थं मोना हे हनै माबा मोना माबोरै एक्सप'निखौ बि बाजाराव फाननाय जाखो खथ' लाबोलाबायो बेहाय आरो इयाव लानो होननानै फैबा मोननाय नङामोन बिदि जायोना उल्था उल्थानो दहाय हाबलांग्रोबासो जागौमोन माने एक्सप'आव लाबोनानै बेहाय दखानाव सेन्देल फसायबाय आरोना ओमफ्राय एक्सप'आव लाबोनायखौ बेयाव चेन्ज खालामबाय ओमफ्राय बेहा लाखिबाय आरो फैसा एसे होदेरबाय आरो दाख्लै माने ब्लाउस लानो नागिरदों आरो बेनि भिडिअ खालामनाया मुसायाव 2 टाका थाइनै हरदों होमबा माखौ लानांगौ बिबार बानायना खयथा 2टा मोनसेयाव बेसे थाइनै मोनबा हर मुथायाव नोंनो थाइनै हरनांगौआ माथो लसआनो लस जागोन 20 टाकानि हरदो 20 टाका गासै 20 टाका दखानखौ नायग्रोबावबाय आं नैबे जुमखिला दाय ओमफ्राय नैबे गना आगर बानाय जायो नै बैखौ थांसै थाबायनो लेंहरदों जोङो ओमफ्राय ससे थाबायग्रोदों मेंसोबाय सान्दुङानो अयथासार सेन्देल नागिरदोंमोन आं मोनासै सेन्देलखौनो नै बिहा मोनबाय मालाय जेबो गैया उनाव सानै दङ थाबायथ'नो हायाखै खयसोनि आइदै दाख्लैनिया ओं दा मिन्थावसो आं बोरैबा गोसोखांनानैसो होब्रबदों बोरमा जायाना बियो बोरमा मुगैनानै गोबाख'दों मानसि नङालै बियो बोरमा बेदरखौ जायाबा माखौ जाया अमाबो जाया बोरमाबो जाया बे मानसिया माबाल' जायो दाउ बयलारल' जायो बियो दाम गोसानि बेदरखौनो जाया बोरमा बेदरखौनो जाया आरो मा दंबावो आरो फैयासै जोङो दायो ट्रेन साइथिं मोनबाय नाहरलाय जों थाबायगासिनो बारस'गासिनो आरो दा बेखिनियावनो जोंनि भिडिअआ जोबथ'नाय जाबाय जाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों गोजोननाय थाबाय